खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 19 सेप्तेम्बर 2025 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथिखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि सोरजोंबाफोर गोरा बाथ्रा बुंजानो हागौ। गोसोआव गोबां दुखु मोननांगोन। सांग्राङै सोलिनाया गोनां। वृष राशि गावनि इयुनखौ लानानै जिंगा सिगोन। जिउआव दावगालांनो लामा आन्दायनाय मोनगोन। गोसो हमथाना थानाया गोनां। मिथुन राशि गोथार सान इसोरखौ सिबियोब्ला गावनि लुबैनाय हास्थायनायफोरखौ मोनफुंनो हागोन। गोसोआव गोजोननाय मोनगोन। कर्कट राशि गुबुननि नंखाय फाव फान्दायनायाव गिदिर खैफोदाव गोग्लैगोन। बायजोआव ओंखारोब्ला सांग्राङै सोलिनाया गोनां। गाज्रि सान। सिंह राशि आखायाव गोबां रां फैगोन। गावनि लुबैनाय हास्थायनायफोरखौ मोनफुंनो हागोन। गाहाम सान। कन्या राशि सोरजोंबाफोर सोमोन्दो नागारलायनाय जानो हागौ। सानै हयै बाथ्रा बुंनाया गाहाम। हेंथा गोनां सान। तुला राशि हारिनि गाहाम हाबा मावनायनि थाखाय बयजोंबो अनसायजागोन आरो मान होजागोन। गोसोआव गोजोननाय मोनगोन। गाहाम सान। वृश्चिक राशि गावनि गोब्राब नाजानायनि गेजेरजों बेसेन गोसा बान्था मोननो हागोन। गोसोआव रंजाखांनाय मोनगोन। गोजोननि सान। धनु राशि जेखि हाबा मावा मानो फैमाल जागोन। गोसोआव गाज्रि आरो दुखु मोननांगोन। जेंना गोनां सान। मकर राशि बिसि फिसायनि गेजेराव सोमोन्दो नागारलायनाय जानो हागौ। सानै हयै बाथ्रा बुंनाया गाहाम। जेंना गोनां सान। कुम्भ राशि नखराव सुखु गोजोन फैगोन। बयजोंबो अनज्लायना गोरोबलायनानै थानो हागोन। रंजा खुसिनि सान। मीन राशि गावनि जिउआव लानाय थांखि सिमांफोरखौ जाफुंसारगोननि मिजिं थिगोन। गावनि सायाव फोथायनाया बांसिनगोन। गाहाम सान। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों। बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।